हेलो एवरीवन गासैनिसिमबो गुड मर्निं गिबियावनो आंनि इउटिउब चेनेलाव गासैखौबो बरायनानै लाग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबोनो मोजाङैनो दङ नाथाय आङो साननैसो मोजाङै गैथ'वा दे नोंथांमोननो दि आङो बुंदोंमोन कयम्बाटुर स्टेसन मोनफैबा आङो नोंथांमोननि भिडिअ एसेबाबो क्लिप्स लानानै दिन्थिगोन होननानै नाथाय आङो नोंथांमोननो खोथा होनाय बायदि आङो भिडिअ लाबोनो हायाखै बेनि थाखाय निमाहा बिग्रोनाय थाबाय बेजों लोगोसेनो आङो एफा एनै क्लिप्सनि खोथाबो अनेक खोथा बुंदोंमोन आङो दिहुननो बेफोरखौबो जेबो खालामनो हादिया आं नोंथांमोननो भिडिअ दिन्थिलांनो हादिया दिनै बुंनो थाङोब्ला आङो सानब्रै जाबाय नोंथांमोननिसिम भिडिअ एंगारनो हायिया सानब्रै जाबायना सानब्रै जाबाय आङो भिडिअखौनो मोजाङै एंगारनो हायाखै आरो आङो जायगा सफैखांनायनि उनावनो आंनि देहायाबो एसेबां सुख गैया गगा मोननाय एकदम गारमायाव बोरैबा बोब्रा मोननाय जाफैदों एकदम दै सोलायना लोंफैनाय जाबायना ओंखायनो एसेबां मोजां नाङाखै माथो खालामनो आरोना बेफोरबायदिनो जानानै दङ ओंखायनो आङो नोंथांमोननो एसेबां भिडिअबो बे साननैसोनि खोथाखौथ' बादना आं सानब्रै होनखाबायना सानब्रैसिम आङो भिडिअखौनो नोंथांमोननो लाबोनो हायाखै बेनि थाखाय आरो फिन खनसे आङो निमाहा बिग्रोनाय थाबावबाय बेजों लोगोसेनो नै दिनै आङो बेयाव जिथुनाखि जायगायाव दंफैयो आङो तामिलनाडु एरिया बे एरियायाव थानायनिनो आङो जेनेबा सानफ्रोमबो आङो भिडिअ बानायनो हायाबाबो नोंथांमोननो आङो सानसे साननै समानो दिन्थिलांगोन आरोना नै तामिलनाडु एरियायाव माबायदि बिबार दङ बे बिबाराथ' जोंनिजा गैयालै बेबायदि बिबार गैया जोंनिजा गोजौ सारनायलाय बेफोर मा बिबार थायो नै गोमो नै खाथियाव दिन्थिनि आङो गोमोथार बेबायदि बिबार नुफेरथाराखै बिथिंजाय आलादालै बिबारनि माबायाबो नायदो आलादा नुखायो आरोना बिबारफोरखौबो नायदो नै फिथाइया नैनो जानांगौ नैबेनो गोमो एकदम जोंथिं नुफेराखै आं बेबायदि बिबार खिन्थु जायखिजाया आङो सानफ्रोमबो भिडिअ लाबोनो हायाब्लाबो सानसेयावथ' हाखानाय नङा आङो अब्लाबो आङो जेब्लानो हायो अब्लानो आङो जायखिजाया सप्तानि गेजेराव मोनसेब्लाबो भिडिअ आङो नोंथांमोननो लाबोनो नाजागोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो थाखाय बावनानैल'सो थानो नाङा मानो होनना बुङोब्ला आङो सानफ्रोमबो भिडिअखौ लाबोनो हाथ'नाय नङा आरोना बेनिखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव एसे बुंग्रोनानै होखाबाय बेजों लोगोसेनो नै आङो माथो खालामनो आरोना उफायथ' गैया आङो बायध'थायावसो बेयाव फैनो गोनां जाबाय नोंथांमोना उनाव मिथिनो लुबैयोबा कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायबानो जाबाय आं नोंथांमोननो लासैनो Q&A भिडिअ लानानै फैगोन आरोना नोंथांमोननो उननि समाव आरोना आङो दायोथ' इसेबांथ' हानाय नङा थेवब्लाबो उननि समाव लाना फैगोन आरोना दायो आं नोंथांमोननो जायखिजाया अल तामिलनाडु एरियाखौ आं नोंथांमोननो एफा भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो थाखाय नाजागोन नोंथांमोना खालि नायनो नेनानै थादो भिडिअखौ आङो नाजालांबाय थागोन आरोना दायो आंनि बेकग्राउन्डआव दङ आं दहायो फुल दिन्थिदोंमोन ना बे फुलनि बे सिगां जा दङ आरोना आङो सिगां जा दङ ओमफ्राय बिथिं नुनो हादों फोथारानो फोथार गोजा बेफोरथिं नाय गासिबो फोथार गोजा बेफोर मा न'थाय बेफोर इमान गिदिर एरिया फोथार दङ आरोना नायलाय इमान गिदिर एरिया फोथार दङ बेफोराव न'बो लुवाखै हाया गोबां दङ आरोना बेफोरथिंबो नायदो ख्रिनो ओइफोर नारेंखल बागान गोजामोन सिगां जा नुनायफोरा गासिबो मोनसे खोथा लोगोफोर आङो माने स्टेसनाव जिथुनाखि आं कयम्बाटुर स्टेसन जेब्ला आङो सफैदोंमोन अब्ला आङो भिडिअखौ लाया नङा लादोंमोन दै मोनफा मोननै लानो होनना लादोंमोन खिन्थु लाबाबो आङो एसेबां मोजाङै लानो हादिया बेनिखायनो मोननै बा मोनथामसो क्लिप्स दङ बेखौबो आं दिन्थिलांनोसै भिडिअनि गेजेरजों बेखौबो नायनानै लानो हागोन नोंथांमोना दायो आङो सौफैबाय प्लेटफर्मनि सिङाव दंफैयो आङो कयम्बाटुर स्टेसननि सिङावसो माने सिंजोंसो लामाया ओमफ्राय नैबे साजों गोजौआव गाखोलाङोबानो माने ट्रेन गाखोग्रा आलिखौ मोनो आरोना दायो गोजौ फारसे सौफैबाय आङो गोजौ फारसे नोंथांमोना नुनो हादों आं गोजौ फारसे दङ आं दायो बेखिनि समाव आं गोजौ फारसे समाव सौफैबायमोन माने ट्रेन जिथुनाखि जोङो नेयो गाखोयो बे जायगाखौ सौफैबाय आरो नायदो नुनो हादों आंनि उनथिंजाय उनथिंगालि नोंथांमोना नायनो हानानै नुदों जानांगौ नैबेफोरावबो आङो फैनानै आङो नुनो हायाखै ओमफ्राय बेफोरबायदिनो बिथिं फैनानै आङो एसे भिक्ट'रिया साइडआव फैबाय माने टाउन एरियामोन इयो ओमफ्राय नै दाथ' आङो थाबायगासिनो दङ थाबायनानै थांगासिनो दङ आरोना जायगाखौ जिथुनाखि जायगा मोननो गोनां जायगा दं बेखिनि जायगाखौ थाबायना थांगासिनो दं आरोना आङो उपाय गैया नोंथांमोना आङो बेफोरबायदिनो भइस डाबिं खालामनानै भिडिअखौ दिन्थिनो गोनां जासिगोन आरोना उपाय गैया नोंथांमोना थेवब्लाबो एसे नायलांदो आङो माने भिडिअ क्लिप्सखौल'सो एसे एनै लानो हाबाय मोजाङैथ' देखायनो हादिया आरोना उपायथ' गैया माथो खालामनो आरोना नै बेफोरथिं बिदिनो दावरायफोर दङ खाथि खाला बिराद दावराय दं बिसिनि जायगायाव दावरायानो नाय नुनो हादों नै जुम खालामना एसे दिन्थिनि र' नोंथांमोना नायदो बिदिनो नाय बा बोरै खारो अयथासार मडेलै खारखायो आरो एकदम नायदो नायथावजायाखै आरोना नायदो नै बेफोरबायदिनो दिनैनि भिडिअखौ आं एसेबां गोलाव खालामनो सानला मानो होनना बुङोबा आङो भिडिअबो लाना फैनो हाखायाखै नोंथांमोननो जास्ट आङो फोरमायनो थाखायल' आं भिडिअखौ बानायनाय जाबाय नोंथांमोननो आङो
जाखिनि भिडिअ क्लिप्स दंमोन मोनफा मोननै बेखौबो आं दिन्थिबोबाय। दिनैनि थाखाय आं भिडिअखौ एखिनियावनो फोजोबनो होननानै सानबाय। नोंथांमोना जाहाथे आंनि भिडिअखौ नायनोल'सो बावनानै थानो नाङा। माने आं जास्ट इखिनिखौ फोरमायबाय। आङो भिडिअनि गेजेरजों मा मा फोरमायखादोंमोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदोंबा बुजिखाबाय जानांगौ। आं दिनैनि भिडिअखौ एखिनियावनो दोनथ'नोसै। बाय बाय।